मा आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय गरमथारना रायजोफोर दे आखाइ खबनानै हो बयबो आगरेदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौ समायना आगरा मादि फोरमायनो सानो रे रे बैसोआ मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय जोहोलावनि गोदान सिमाङाव सावगारि महरैल' जानानै थानांबाय सावगारि महरैल' जानानै थानांबाय फागुन बोथोरा बारलांबाय गोसो गोरबोआव सोरबा जोहोलावनि गोदान सिमाङाव सावगारि महरैल' जानानै थानांबाय सावगारि महरैल' जानानै थानांबाय गाबखोमायो हारसिङै गोसोनि खोथाखौ फोरमायस'हायैयाव गोसोनि खोथाखौ फोरमायस'हायैयाव मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय आजोलि बैसोआ मिजिं गोरबोआ गावलांबाय बैसाग दाननि सिमरेनाय बार बायदि सिमब्रे सिमब्रा सोलेरा सिमब्रेखाङो आजोलि बैसोआ नागिरो फोरमायनो अननायनि हाबिलाखौ आंगो लोगोनो
लोगोनो मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय मा आगर एरदों आगै नोंनि बे रुमालावलाय सोरनो हरनो सानदों आगै नोंनि बे रुमालखौलाय समायना आगरा मादि फोरमायनो सानो तेरे बैसोआ तेरे बैसोआ तेरे बैसोआ Thank you.